आरोबाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दं ओमफ्राय नै दिनैहाय जोङो एसे बाहेरायाव बेरायहैनो थांनो नागिरदों बेनो जाहैबाय जोङो भुटान थांगासिनो दायो भुटानाव थांनो नागिरदों एसे भुटाननि आलुबो लाबोफानांगौ आरोना बेखौ लायनो थांगोन जोङो ओमफ्राय थांगासिनो नोंथांमोना नायलांदो आं देखायलांनो नाजाबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोना थुदो बिदिब्ला स' नै ओरैजाय जेल दंगासिनो ओरैजाय ओमफ्राय नै दिनै आलदा लामाजों फैदों जोङो जोंनि न' खाथिनि लामाजों ओमफ्राय ओरैजाय जेल नुहुरो ओमफ्राय नै जों थांगासिनो दायो हनै मोसौआ नैबे पार्सेलनि माबामोन नामा ओमफ्राय जों ओरै टार्निं लासिगोन नै लामाया बोरिया जानानै दङ ओरैबो नायलांबाय थादो ओमफ्राय नै बियो मा अफिसमोनलाय बियो कृषि बिगियान केन्द्र चिरांनो ओरैजाय ओमफ्रायो ओरैजाय माखासे क्वार्टारफोर फैनोबावबा मा बानायबावगासिनो मिन्थिया दै लोमजोब्बाय नै बेयाव नैबेफोरबा माथाय कारेन्ट अफिसालाय नैबे मा जागोन मिन्थिया बिबारा जि मोजां बारदों नै गोमो मोनो बिफाङा मा बिफांथाय मिन्थिला आङो जि भिरखामोन नै सानडेमोन हेदेन ओमफ्राय जि भिर जि मानसिफोर थांदों हाबफैबाय लोगोफोर नै भुटान सिङाव इन्टारनेसनेल ट्रिप जालायबाय बियो दिनैनि अयथासार भिरमोन मा होनो एन्ट्रि खालामनायावहाय जि लाइन दिनै जि बेरायफैदों मालाय फेमिलि ज''नो ओमफ्राय नै जोंबो थांगासिनो दा बहा थांनाय जायोथाय बे ब्रिजसिमानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैबा अबाव थांनाय जायो ना अबाव थाङो दिनै टिम्फु आं टिम्फुआव थांनो मोनफेराखै थांगौमोन आङो सिङाव हाबफैथारबाय नै दायो जोङो गेलेमफु टाउननि सेर आरोना लोगोफोर ओमफ्राय जि मोजां भाइब मोनो मोजां साफा क्लिन हासबेन्डनि सानै लोगो दंहैयोमोन आरोना ओमफ्रायो बाइकजों फैदोंमोन आरो बिसोरो फुरानो ओमफ्राय बिसोरखौ लोगो हमनो नागिरदोंमोन ओमफ्राय टाइमा मिलायलायासै आरो लोगो मोनासै बेयावथ' सिमाबो सापर्ट होआ नालाय मोनासै आरो जोङो लोगो लोगोफोर जोङो हाबफैमारबाय नै ओमफ्राय लामाखौल' खेबबोनाय जादोंमोन नालाय मोखांखौ देखायनाय जायाखैमोनथ' आङो नै दासो हाबनानै देखायबाय आरो ओमफ्राय जोङो थांगासिनो दा ब्रिजसिम थांनाय जायो ना ओरै गेजेर बेरायनाय जायो बेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामलांसै आरो नोंथांमोना नायलांदो जायफ्रा नुवाखै आरोना लोगोफोर नुनायाथ' बयबो नुखाबाय ओरै जोंनि ओरै साइडनिया अब्लाबो जायफोरा ओरै उदालगुरि साइडनि बा जेखिनि ओरै सानजा साइडनियाहाय ओरैनि भुटानखौ नुवाखै नालाय थ' आङो एसे देखायनोसै आरो लोगोफोर नोंथांमोना नायलांदो देखायनोसै आं लामाया नै जा साइज नुखायो दस्रा मा होनो इन्टारनेसनेल ट्रिपखौ थांनो मोना नालाय बेयावनो फैनाय जायो आरो लोगोफोर ओमफ्राय मोजांबो मोनफैयो भाइबखौनो आलदा एकदम थान्दा आरामनो नै एबार ओरै आलदा साइडजों हाबलायबाय लोगोफोर खेबसेहाय हरै मा होनो सोनाब साइडजों हाबदोंमोन आरो ओमफ्राय नै दा सानजा साइडजोंहाय दिनैहाय नायनायसै खेबसे फैनायावहाय भिडिअ लानायाव आङो मा होनो
सोनाब साइडजोंनियावहाय खेबदोंमोन आरो ओमफ्राय दा नै बिथिं फैबाय ओरै फैफेराखैमोन आङो दिनै फार्स्ट टाइम बिसोर थांबाय दां मोना गैला होनदां थांबाय मम' जाग्राया बेयावनो जलद गलांदों दा बे आयु एफा गोथौआव मोजां नुयो नै बरियानो थांफिनसै दखानफोरा नै क्यूट दङ नामा इयाव स्कार्टआव स्कार्टनि जा फेमास जानानै दं नामा दासान्दि ट्रेन्डिं थार नायदो लोगोफोर नायदो नै बरियानो दायो ओंखारबाय नै लोगोफोर थाबायदों मा होनो दखानखौ देखायनो नै दखाना मम' गोथाव सावदो बेयाव आं हाबहैफेराखै देखायनोसै आं र' नै बेनो दा खोब्बाय नामा जाखो बेयावनो ब्र' गलांदोंनो सासे लोगोआ बेयाव हाबनोसै जोङो दायो जाखांबाय जोंहा थांफिननोसै गाइसमोन फोथैबाय नै आखाया थांफिनसै आयौ मायाव थाबथाखो थाबथाबाय दायो थांसै लोगोफोर देखायलांबाय थानोसै आङो नायलांदो जों जानो हेभि जाबाय लोगोफोर बेसे हेभि जाखो दहाय होखागोन आङो साइज नुयि न'फोरखौसो फट' लानांगौमोन न'आव बिल्डिं खाथियाव जोंनाबो जोंनि ओरैनि साइडनि गामिया बेबायदि जाबा ने जेनेबा गामियानो बेबायदि लुनानै लाबा थख'नो जोंथिंजायना आलु लांफानोसै लोगोफोर आलु लांनो फैदों जोङो होनदो बाजार सिङाव भुटाननि सिङाव बाजार खालामफैबाय जोंहा आलु लांफानोसै लाबाय आलु लाखांबाय लोगोफोर आलु बांसिन होथारथोंलै नैबे मेंलायबाय दिनै सेकेन्ड टाइम हाबफैबाय आं बाजारावहायो गेलेम्फु बाजाराव नै मैगं बाजाराव थांसै दायो आलु बासिनाया आखाया लेथ्रा जाजोब्बाय मेंलायबाय थांसै दायो आलुखौनो लांफैखादोंमोन लोगोफोर बेरायथावथावनो मम' जाबाय साहा लोंबाय दायो थांफिनसै जोङो लामायाबो जि गाज्रिखा लामायावनो अयथासार गोबाव लागोन लामायानो अयथासार गाज्रि लोगोफोर ओमफ्राय आखाया मैला जाजोब्बाय नै अयथासार लामा गाज्रि दायो मा खालामबावनांगौथाय जि गोबावजोंसो सफैखादों
जि गाज्रि जासिनबाय लामाया सिगाङाव बिदि नङामोन एबार थांसै दायो सान्दुङा मोदानजोब्बाय नै ओंखारबाय ओमफ्राय लामा गाज्रियाव थांनो सुरु खालामसै मोदानजोब्बाय नै बेनिफ्राय ओंखारलांबाथाय लामाया जोंना बिराद गाज्रि जासिगोन आरो बेखायनो भिडिअखौ दोनथ'नोसै लोगोफोर स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होदो स' थेंक इउ बाय बाय लोगोफोर